मिनिया बर' इउटुब चेनेलाव आदाखौ बरायनानै लाग्रोबाय आङो दा दिनै बे फैयै फैयै माने मोनाबिलि पिकनिक स्पटआव नै आदामोनखौ सारमोनखौ आङो लोगो मोनफैदों दा आङो सारमोना बबेनि आरो मा खारनै फैदों बे मोनाबिलियाव आङो सारमोननिफ्राय एसे मिथिनानै लागोन लोगोफोर दा आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव बे सारमोनखौ आदामोनखौ गासैखौबो आङो बरायनानै लाग्रोबाय दा आदाया एसे गावनि बिबुंथिखौ हरदो। फंबाय इउटुबारनिफ्राय आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर थाबाय आरो जाहाथे फंबाया आरो गोजौआव थांबावथों इउटुबार खालामनानै जोङो बाहाय दिनै फैनायनि रिजना जाहैबाय जोङो PMGSY इन्सपेक्सनाव फैदोंमोन लामा नैबे सारा गुवाहाटीनि एसकिएम सार आरो नैबे जोंहा JP जयप्रकाश मुसाहारि बेबो इन्जिनियार जोंनि इन्जिनियार अफ चिरां PWD आरो नैबेबो जोंहा इन्जिनियारानो डिप्ल'मा इन्जिनियार ओमफ्राय रासिया फंबाय आरो दुफां खाख्लारि जों बयबो मोनसे टीम दा बे मोनाबिलि पिकनिक स्पट दं होननायखाय जों फैनानै जों बिराद मोजां मोनदों माने निरिबिलि जायगा भुटाननि गाहायाव बिराद मोजांथार नैबे आइ रिभार आइ माने बिमा दैनि सेराव जों एसे रेस्ट लाफैदों दा जों बिराद मोजां मोनदों आरो जोङो दा बे पिकनिक स्पटआव जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि बा आसामनि बयखौबो जों खावलायहरदों बाव फैथों रेस्ट लाफैथों नायफैथों जोंनि जायगाखौ डेभेलप खालामफैथों आं बेखौनो रिकुवेस्ट खालामनाय जाबाय गोजोन्थों। दा आदानिसिम गोजोननाय थाबाय आरो नै जोंना सार दंबावो आङो सारनिफ्रायबो फंनैसो सोंनानै लागोन सार माने ইয়াত আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ মানে ভূটান বৰ্ডাৰ মোনাবিলি পিকনিক স্পট ইয়াত আহিয়া মনটো কেনেকুৱা লাগিছে ছাৰত? মইতো আচলতে PMG কাম চাব আহিছিলোঁ ইয়াতে চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টত আৰু কাম চাব আহি আজি ইয়ালৈ ভূটান বৰ্ডাৰলৈ আহিলোঁ এইখন আমি মনবিলি স্পটত আহিলোঁ মনাবিলি না মনাবিলি আহিলোঁ আৰু মই আশা কৰাতকৈ বহুত ভাল লাগিছে আৰু আমি বহুত আগতে আহিছিলোঁ সৰু সৰু জেগাত কিন্তু ইমান ধুনীয়া পিকনিক স্পট আগতে পোৱা নাই মই আজি বহুত ভাল লাগিছে ইমান বহল ইমান মানে সুন্দৰ পৰিৱেশ পৰিষ্কাৰ পৰিৱেশ আজিতো বিৰাট পৰিষ্কাৰ একদম চাফ চিকুণ কোনো ধৰণৰ ইয়াত অসুবিধা নাই ধুনীয়াকৈ আৰু আজি নৱেম্বৰ 9 তাৰিখ তাত আমি বহুত মানুহ আহিছে ইয়াতে আৰু আমিও আহিছোঁ বহুত ফূৰ্তি কৰিলোঁ আমি ইয়াত খোৱা লোৱা কৰিলোঁ ইয়াতে হোটেলবিলাকো ইয়াতে আমি খোৱা বস্তু বিচাৰি পাইছোঁ আমি খাইছোঁ বহিছোঁ খাইছোঁ নদীখনো ইমান ধুনীয়া শব্দ এটা আছে একদম খুলি শব্দ যিটো আমাৰ এটা ভাল নেচাৰেল পৰিৱেশ এটা ভূটানৰ ওচৰত এইফালে ছানছেট চালোঁ আমাৰ সৌভাগ্য যে আমি ছানছেট চাব পাৰিছোঁ সন্ধিয়া সময়ত কৰি আমি বহুত ফূৰ্তি কৰিলোঁ আৰু মই ভাবিছোঁ আমাৰ গুৱাহাটীৰ পৰা আমি মোৰ ফেমিলি আৰু বেলেগ ফেমিলি লৈ আকৌ আহিম আমি ইয়াতে আৰু আমি বহুত উপভোগ কৰিম এই জেগাখিনি মই আশা কৰিলোঁ এই পিকনিক স্পটটো মানে ছাকচেছ হওক আৰু মানুহেৰে মানে ভৰি পৰক এই 2 মাহ জানুৱাৰী ফেব্ৰুৱাৰী মাৰ্চ ডিচেম্বৰ জানুৱাৰী ফেব্ৰুৱাৰী ভৰি পৰক এইটো আশা কৰিলোঁ। ছাৰ থেংক ইউ ছাৰ गोजोननाय थाबाय लोगोफोर आङो बिराद माने गोसोखौ गोजोननाय मोन्दों आदामोनखौ सारमोनखौ लोगो मोननानै बे मोनाबिलि पिकनिक स्पटआव आङो साननानै फैयाखैमोन दे माने सारमोनखौ दे बेयाव पिकनिक स्पटआव लोगो मोनफैगोन दा दिनै जोङो गासैबो जोङो चिरांनिनो लोगोफोर दा चिरांनिब्लाबो बेलेग जायगायाव थानाय जायो दा सारमोना बेलेगाव नै आदामोना बेलेगाव अब्लाबो जोङो इसोरनि अननायजों माने नैबे पिकनिक स्पटआव लोगो मोनफैनानै आङो बिराद गोसोखौ गोजोननाय मोन्दों दा थ' लोगोफोर बिदि दा खुलुमनाय थाबाय आदानिसिम दा आङो मोनसे जोंनि भुटान बर्डार सेराव मोनाबिलि पिकनिक स्पटआवहाय माने बबेसिम बाउन्डारि खालामना होनाय जादों माने भुटान माबायाथ' गेटनाथ' बाउन्डारियाथ' माने बेयावनो जाहैबाय भुटान सिमनाया दा बिनिफ्राय बबेसिम बानायना होनाय जादों आदा आं नोंथांनाव सोंनाय जाबाय बै जान्जि गोसोनिफ्राय लानानै बै जान्जि गुफुर दा बिनि लास्ट बे एरिया जाहैबाय ओरै थांदो गोसोबायदि थां खोलाजों खोलाजोंहाय बेथ' जोंनि इन्डियान गोलैखाबाय नालाय बै गोसोनिफ्राय लानानै बै गुफुर जान्जि
नै औ बे खाला जान्दि नुदों दा नैबे लास्ट बे जान्दि नै हुफे बे जोंनि बाउन्डार खालामदों बे बायसेन थांनो हालाबो बिनिफ्राय एसेल' माने आगानसे आगानै थांनो हागोन बेनो लास्ट बे भुटानथाराव नालाय बे हा खोनाया बिनि एसे डिसटेन्स एसे दंबावो आरो बिदिनो माने मिटार दा मिटार बायदि डिसटेन्सआव दंहैयो औ दा खोनाबाय लोगोफोर माने नैबे जान्जि गोसोम नुदों दा आंनि भिडिअआव बे जान्जि गोसोमनिफ्राय हरैहाय माने बारलांनो नाङा होनदों जोंनि बे मोनाबिलि स्टाफनि मानसिफ्रा थ' लोगोफोर सोरबाफोरा माने लोङै जायै गावनि देहाखौ इन्टारेस्टनि थाखायहाय माने थांबाय बायोब्लाबो माने सिक्रेटलि नोंथांमोना एमारजेन्सि फैफिननांगोन आरोना थांनानैल' फैफिननांगोन नायहरनानै माने थाबाय थानो नाङा बायसान्सआवहाय बिसिनि मानसिफ्रा नुहरोब्ला हयथ'बा माबा मोनसे डिस्टार्बबो खालामनो हागौ थ' बेनिखायनो आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव सिगांनो माने खोन्थानानै हरग्रोनाय जाखाबाय आरो बै हाग्रा गोसोम नुदों दा बेनो भुटान बे हा खोनाय जाबाय बिनि 50 मिटारनि डिसटेन्सआवसो हाखोदों भुटाना माने माने इण्डिया माबानि सिमनानि भुटान लास्ट इण्डिया लास्ट जाहैबाय बे हाग्रा गोथां नुहुनाया सिदा नुहुनाया बैयो ने बे खोनाया जाहैबाय बिसोरो दा 50 मिटार गोजौआवसो सिङावसोबाव सिङाव खोदों आरो जोंबो डिसटेन्स खालामदों जाबाय जान्जि गोसोम बे लास्ट दंफांनि जान्जि गोसोम नुबाय दा बेखौनो लास्ट खालामदों बेयाव थांनो हायोला एसेलाबो 2 मिनिट बिदिनो 2 मिटारसो बायदिल' 5 मिटार माबा 20 मिटारसोखौ बारलांनो हागोन बै दंफां बै दा दंफां नुनाखै होनब्ला बेखौ बेरायदो फैदो थानायनि नङा आरो थाबाय थानायनि नङा माने इन्टारेस्ट नोङो माने बेरायदो सेल्फि लादो फैदो माने सोरबा बायदिया साननो हागौ लोगोफोर माने लोङै जायै माने बेयावनो लोंदिनि जादिनि बेफोरबायदि जायगा लाहैनो हागौ बेनिखायनो आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ मोनाबिलियाव फैगिरि नोंथांमोनखौ खावलायहरग्रोनाय जाखाबाय माने बे माबा जान्जि गोसोम होनायनि माने हरैहाय जायगा नङा लोगोफोर माने थांनानै सेल्फि लानानैल' फैनो हागोन बेयाव लोङै जायै माने इन्जय खालामनायनि थाखाय जायगा नङा दै लोगोफोर माने भुटान बर्डार बे आरो बै हा खोनाया जाहैबाय बे भुटान माबा जान्जि गायनायनि 50 मिटार गोजानावसो होननानै बुंदों माने भुटान सिङाव आरोखि बियो खोनाया दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै जेन बे जान्जि गोसोमसिमल' थाङो दा बेनो आंनि खावलायनाय आरोना लोगोफोर माने जोङो लास्ट नैबो बानायखाबाय नालाय जायगाया माखासे आरोसो बानायबावगोन बेखौ बानाय एसे साफा खालामबावगोन जोङो बै जान्जि सिदा जान्जि सिदा ओरैहायनो बै जोंनि बे इण्डिया गोलैयो बै नुहुरथारनाया बै हाग्राया भुटान जाहैबाय बै नुहुरनाया बिसोरो बिनिफ्राय बिदिनो 25 मिटार नङाब्ला मोनसेयाव 20 मिटारनि गोजौआव बे हाखौ खोदों ओमफ्राय जों लास्ट माने बायसान्स होननानै बै लास्ट होननानै जोंखौ बे जान्जि गोसोमखौ जों गायथेना दोननाय जादों आरो बेनिफ्राय बारनो मोना होननानै आरो बेनो थिगानो जादों ओमफ्राय बायसान्स बारनोब्लाबो बै हाग्रासिम बै गोथां हाग्राखौ बेखौ बेरायना फैनो मोनगोन ओरै बेनो आरो बाव थाहैनो मोनो